50 जननि बारा जाबाय दिनैहाय जेसेबां कर्मीफोर दंमोन दैदेनगिरिफोर दंमोन जिमान कर्मी আছিল आरो ই অঞ্চলৰ जिमान সমাজ কৰ্মী আছে আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ ব্যক্তিসকলেও 50 জনতকৈ অলপ বেছি আজি বিপিএফ দলত যোগদান কৰিছে। ইউপিপিৰ আছিল আফচুল আছিল আৰু আমাৰ যিখিনি এনডিবিৰ পুৰণা কৰ্মীবিলাক যে আছিলে তেখেতসকলে যোগদান কৰিছে। दिनैनि बे हाबाफारिया माने ओरैबायदिमोन बेहाय जोंहा दाइगिर दन्दर बेवहाय आंहा सासे गथ' दङ बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बे जायगायाव मोनसे जों मिटिं खुंनाय जादों रायजो राजाखौ लानानै। दा बे मिटिंनि थाखायनो जों फैनाय जादों। गोबाव बोसोर जाबायमोन बिथाङा न'आव फैया। दिनै बिथांखौ दिनै न'आव बरायनाय मोनसे हाबाफारि लानानै जों दिनै फैनाय जादों। बेयाव बे फैनाया टटेलि जोंहा लिडारफ्रानो साफ्रोमबो दंजोबखायो बिपिएफआव। लिडारफोर थायोब्लानो गासैबो जोंहा गथ'फोरा थाखानाय जायो। बेवहाय खुनु सोरबा सासे ओरै 10 जन जादों सोरबा 20 जन जादों बे नङा। आं दाखालि अफिसियेलि जइन जाबाय। दा बे जइन जानाय हिसाबै जोंहा गासैबो सोद्रोमाफोरा जोंनि बे बिपिएफआव जइन जानायखौनो जों डिक्लेयार खालामखाबाय। आरो दिनैबो माखासे जायफोरा आरनिफ्राय फैदों एटलिस्ट नोंथांमोना नुबाय एटलिस्ट 40नि आबाबबो बेवहाय जइन जादों। आरो बेबायदिनो जों गासैबो जोंनि केम्पफोरनि गथ'फ्राबो बाहेरायाव दंजोबो बिसोरबो गासैबो जोंनि हान्जानि दलनि नितिनिजोंनो गासैबो जयै दङ। जिर' लिडार माने ओरैबायदि बे बाथ्राया बेजों रावबो नेसनेल काउन्सिलनि सोद्रोमा गैया। नेसनेल काउन्सिलनि सोद्रोमा गैयैखाय बेयो जिर' लिडार गावखौनो लिडार होनो हाया। मानोना दिनै आंखौ सोंबोदों एकमात्र नेसनेल काउन्सिलनि लिडार आरो गथ'फोर जुदि नेसनेल काउन्सिलनि लिडार गैयाब्ला बेयो जिर' लिडार। जों बेखौ जोंनि नेम निथिया बेखौ फोरमायो। आरो जेखिनि गथ'फोर बेजों दङ सासेबो ट्रेन केडार गैया। सासेबो ट्रेन केडार गैया बेजों थाफानाय गैया। जायफोरा आवगायाव इपिपिएलजों थानाय बा अबेबा एबसुजों मावनानै थानाय बिथांमोना माबा मोनसे नागिरनानै बिथांजों हयथ' बेबायदि थादों जानो हागौ। आरो माखासेखौ बिसोरो मिडियानि गेजेरजों एनडिपिएसनिफ्राय जइन जाफैदों होननानै बाथ्राखौ फोसावलाबायदों। जोंनि गिबि थांखियानोमोन जे जों बे जायगायाव जोंनि एनडिपिएसनिफ्राय सोद्रोमा बा नमिनेसनखौ जों होगोन केन्डिडेट हिसाबै। नाथाय जोबथारनायाव बिआर फेरेंगा गावगा पार्टिखौ नागारनानै दस्रायाव थांनायलाय दा जों जेम्स जायनाखि आवगोलनि इएम बिथां बेखौनो जों सायख'नानै लादों। जों गासै आफाद मोनथामाबो एनडिएफबि मोनथामाबो बेखौनो जों सापर्ट खालामगोन होननानै जों पार्टिनि गेजेरजों जों फोसावदोंबो। आरो दिनै आं बेयाव खावलायनो लुबैदों जे बे ओनसोलनि गासै रायजो राजायाबो आरोबाव जेम्सखौनो भट होनानै देरहाहोनांगोन होननानै आं खावलायनो सानो।